संफैबाय ब्लेक कब्रा लानायखाय सिख्लाफ्रा पुरा खारफाजोब्बाय नै आंजोंलाय एब्रे आयो फन खालाम हाला ब्लेक कब्रानि रिजाल्टआ नुबाय दा माबायदि नै आलफ्रेड औ ब्लेक कब्राया खामानि होमारदोंना मा होनबानांगौ औ होदों 100% नों बाहायफेरबाय नामा बाहायबाय मेल्ला बाहायबाय ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो इसिबां दामि जाथारबाय होनबा ब्लेक कब्राया बेफोरबायदि इसिबां दामि आलफ्रेड सार जुदि ब्लेक कब्रा लानानै नों सिख्लाफोरखौ बुथुमजोबनो हालायदोंबा बोरायफोरनोबो राननानै होदो सोरबा हाबा जानाय सोरबा हिन्जाव लागोदानफोरनोबो रानै होदो गामि हाबनानै राननानै होदो होमबाना आरो मुलाम्फासिन जाबावगोन होमबाना जायफ्रा दा हिन्जावफ्रा खारगासिनो हौवाफोरखौ गारनानै गथ' गथायफोरखौ गारनानै जाय खारदों बेफोरबायदियावबो खारनायफ्रा बन्द' जासिगोन नोङो गामि हाबनानै राननानै होजोबस्रादो माथो बेलाय हो नों आरो डाइरेक्ट बेफोरबायदि कब्राखौ बाहायनानै दिनै सिख्लाफ्रा नोंजों जमा बासथाबलायथारदोंबा खैजोमाफोर बायदि मोस्रोमफोर बायदि माथो दङ गामि हाबै राननानै होदो आरो होमबाना हिन्जावफोर खारनायाबो खम जागोन हौवाफ्राबो होमबाना सान्थि जाना थागोन आरो आलफ्रेड सार माबायदि नोंखौ इसेबां गिदिर फरायनाय साननानै नोंखौ इसेबां बर'नि सासे मुंदांखा इउटिउबार साननानै नों गोबां गोजानाव थांनानै ब्लग्स बानायहैयो जों नुफेरा जोंबो सिमाङावबो नुफेरा जायबायदि जायगाफ्राव नों थाङो दा बेफोरबायदि थांनानै दा गुबुन जायगानिखौ नों गुबुनावनो हगारनांगौमोन जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि आरो गुबुन जायगानिखौबो दिन्थिनो नागिरो नोंनि गावनि आखुखौ बोरै जागोन दा नुबायना आलफ्रेड सार नोङो नोंनि सिख्लाफ्रा बा बे नोंजों जे बे ब्लेक कब्राखौ जानायनि थाखाय सिख्लाफ्रा नोंजों खैजोमा बायदि बासथाबजोब्बाय नोंजों ज' जाजोब्बाय खिथु खारफाजोब्बाय होनदों सिख्लाफ्राबोथ' खम नङा बिसोरबो बेखौनो नागिरखायोना लाजियासै आय आंथ' बिराद लाजिखाबाय दे थोस जोंहाथ' न'खराव नायनोनो होस्राया आलफ्रेडनिखौ मानो होनबा माने आउट कान्ट्रियाव थांदोंब्लाबो माने बिनि कन्टेन्टफोरा बांद्राय मोजां नङाना सोरबा फिसा गाननाय माबा गाननाय अनेकसोना ओंखायनो जोंहा नायारिफोरा मानाखा नाथाय नोंखौ मानिदोंमोन दासिमबो मानियो नोंखौ खिन्थु नोंफोरबायदि कन्टेन्ट लाबोनाया गाज्रिद्राय जाबाय आरोना आलफ्रेड सार दिनै जन काजि सारा थिग बाथ्रा बुंदों राइट सिलिउट जन काजिनि थाखाय आंबो सासे इउटुबार आंना इउटुबा गिदिर नङा फिसासो थेवब्लाबोथ' क्रिएटर ना जालांगोन नोंसोरबायदिनो आंबो जालांगोन नाथाय आं जालांब्लाबो सोलिला देरबाबो नोंसोरबायदि बेफोरबायदि ब्लेक कब्रा नागिरलायग्रा बे ब्लेक कब्रानि कम्पानि आं दिहुनालै आलफ्रेड सार जाय सिख्लाफ्रा दिनै आलफ्रेडजों ज' खैजोमा बायदि सिथाबदोंना मोस्रोम बायदि सिथाबदोंना बैसोर सिख्लाफ्राबो मोजां नंखाया बेबायदिखौनो नागिरखायो नुवाखै मा बुंदों Oh my God, wow, foreign country. This is our Bodoland. This is not foreign country. बेबायदि नङा जोंनि बड'लेण्डआव बेफोरबायदि नङा बे आउट कान्ट्रिनि भाषा बाहायलायदों Oh my God. जोंथ' फरेनार फिल्मफ्रावसो नुयो बिदिखौ आमेरिकान फिल्मफोर जेरै हलिउड फिल्मफोर नायोबा हलिउड मुभिफोर नायोब्ला बुलायनायब्ला Oh my God. बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बड'लेण्डआवथ' Oh my God होनलायनाय भाषायाथ' फैथारा माथो बाहाब जिबायदि हा मिनिग्लाबलायनाय इसेबां लासिंसिं जोंनि गेजेराव गावनि मुंदांखा जानाय मुं लाखिनायखौ नों मानो इसेबां डाउनाव खालामना लानो नागिरखो आलफ्रेड सार सोलायदो निमाहा बिदो रायजो राजानि गेजेराव नोंनि बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोनायखौ नों बाद होदो बेलेग मोजां नोंनि रोंगौथि नोंनि मोजां माबाफोरखौ लाबोदो बास बेनोसै आरोना लोगोफोर
जन काजि सेलियट नोंथाङा बिराद मोजां बाथ्रा बुंबाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आं रोजा रोजा साबायखर बावबाय जन काजि सारखौ थेंक इउ जन काजि सार नों आलफ्रेडनि सायाव गोबां बाथ्रा बिनि सायाव बिजिरना होनायनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय बिजिरना होबाय नोङो बहुद धन्यबाद माने बिथांनि सायाव इउटुबारफोरा बुंनो हाया थारमाने बिथांनि सायाव आलफ्रेड सारनि सायाव जुदि फिसा फिसा इउटुबारफोरा बुंनानै होयोब्ला डाइरेक्ट एक्सन लानोबो हागौमोन बियो दा जन काजि सारा बुंबाय बे थेंक इउ नोंनि थाखाय बास आं सेलुट खालामबाय जन काजि सार आरो आलफ्रेड सार सोलायदो आरो बेफोरबायदि ब्लेक कब्राखौ बारा दा नागिरबाय थासै दै बांद्राय नागिरबाय थानांला सेस गन्डगल जाजोबगोन न'खर न'खर गन्डगल जाजोबगोन नङाबा नोंखौ नागिरनानै सोरनिबा हिन्जावा नोंखौ नागिरनानै खारफालांनानै गोमाला जोबनायसो जालाजोबगोन सेस बाय